माने थांनायानो 2टा 3टासोआव थांखादों आरो बिसोरो बेंकनिफ्राय बख'नानै बिनि उनावहाय बिनिफ्राय उदालगुरिनिफ्राय जोङो ओंखारलांनाया जोङो 4टा जालांखादों बिथाङा बुंदों गुबुन टाइम आरो लोगोसेनो बिथाङाबो बुंदों गुबुन टाइम नङा होमबा थ' आं टटेलि कनफिउज आंनि खर'सो जाला ना बिथांमोनासो जाला आंबो मिथिया दे रायजोफोर देखा आपने लापरवाही का नतीजा है खिन्थु मोनसे खोथाखौ बिराद सिरियास जादों रायजोफ्रा माथो नै माबा खोमसिनि थै ना मा सर्ट मुभि ओंखारगोननो थ' बिदिब्ला आंबो नेनानै दङ रायजोफोर नोंथांमोना जेरै नेदों आंबो नेदों थ' सलेबायजों आंजों जोंहा भैरबकुन्दआवसो नायहैगोनलै हेडफन लालायलायनानै थ' नोंथांमोनालाय बहाथो नायनो सानदों दा नोंथांमोनाबो नेट पेक गैला जोब्बाय थ' बरायबाय थ' गिबियाव नोंथांमोननो गोजोन फुंबिलि गोजोन मोनाबिलि आरो गोजोन हरनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय आरो लोगोसेनो दिनै बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय थ' नोंथांमोना ससे भिडिअ टाइटेल थांलायनानै मिथिखाबायानो थ' बिथांजोनिनो असे बिब' बिथाङाबो माखासे रियेक्ट खालामदों बे बाथ्राखौ जोङो नायनायनि सिगांनो थ' नोंथांमोनखौ बुंनाय जायो जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव बोरैबाफोर हाबफैफ्लांदों थ' बिथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय नङा होमबा थ' जिखियानो जाया मानो बिथाङा मा बुंदों मा बुङाखै बिनि सायावनो जों एसे नोजोर होनो थाखाय फैदों खिन्थु मोनसे खोथा नोंथांमोना बिराद सालु दिखुन आंबायदि थ' नोंथांमोनाथ' देन्जार सालु जाखासिगोन नङा होमबा आजिखालि अनलाइन मुगायाव थानानै थ' नोंथांमोनाबो कमेन्ट बक्सआव थांनानै ओरैबायदि जारियो ओरैबायदि फबो माथो बुंबावनो आरो नङा होमबा थ' जिखियानो जाया मानो थ' बिथांजोआ नै बेफोरबायदि ड्रेस गाननानै बेफोरबायदि क्लेरिफिकेसन जों बेखौ नायगोन नायनायनि सिगांनो कमेन्ट बक्सआव थांनानै बुंदों बा आसोलफ्रा थ' नोंथांमोना इयाव नायनानै लादो थ' सोरबाया बुंदों बा आब'ना मा बै गस्ला गांसेयालाय माथो दामिथार नामा ना मा जाखो ओंखायनो नोंथाङा देखायनानैसो क्लेरिफिकेसन होदों थ' गोबाङा बुंदों गोलोम बोथोर जों मिथिगौ नाथाय एसे मोजां ड्रेस गाननानै होयोब्ला मोजां जागोन सानो होननानै गोबाङा बुंदों थोखियाखै नङाबा सासे लोगो हिनजावनियाव बियो रुमाव हर थाबोनो नागिरदोंमोन आरो थ' माखासे खोथाखौ जेनेबा बिथाङा गारि लाखिनानै थाफैनायखौ बिथाङाबो गोरोन्थि होननानै सानदों नङा होमबा एबा गावनो गोरोन्थि जाबाय खोमा होननानै बिथाङा गावनि चेनेलाव बुंनानै लाखादों अब्ला आं मोनसे खोथा बुंनो नागिरदों आरोना बेफोरबायदि जाथाय जानायनि सिगां सासेबाबो एबा गावनो बिथाङानो थांफायोबा साबसिन जागौमोन नामा होननानै सानदों आरोना नोंथांमोना मा सानो बे बेलायाव नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंबानो जाबाय ओमफ्राय फैयै हरजों हर फैफिनदोंना बिसोरो हरजों हर फैफिननानै माने थांनायानो 2टा 3टासोआव थांखादों आरो बिसोरो उदालगुरिनिफ्राय ओमफ्राय बायगौ मागौ एसे लेट जाबाय ओमफ्राय फैयै ओमफ्राय 2टा 3टासो जाहां जाखाबाय सोरांसि जाखाबाय आरो माने बेयो खोब मोजांनि खोथा बिथाङा टाइमखौ मेनसन खालामनानै होदों आरो नङा होमबा 2टा एबा 2टा एबा 3टासो जाबाय होमबालाय हरनि बयबो उन्दुस्रिजोबखानाय नङा होमबा बे बेलायाव आरो नोंथांमोनाबो मिथिखाबाय आरो बिथाङा नाफाति बिथां एबा पान्तावस्रि बिथाङा बुंनानै होखादों दे जेनेबा जे बेयाव आइफन सेटिं खालामनो स' नोंथांमोनाबो सानो नामा जे एक्साइटेड बा इमान एक्साइटेड जानानै जेनेबा लाइक देट जे 2टा 3टासोआवनो जे लामायाव बबेयावबा थाथ'नानै आइफन सेटिं खालामनांगौ बिनि गोनांथि दङ होननानै नोंथांमोना सानो नामा मेन रड माने थांलाय फैलाय बयबो नुखायो आरो माने लामा माने आन्दो आनला बेफोरबायदि नङा आरो माने बिथाङा बुंनानै होदों जे लामायावनो PWD लामा बेफोरावनो होननानै बुंनानै होदों आरोना नङा होमबा नोसो होननानै बुंदों बेसेबां सैथो दिनैसिमबो दिनै नाफाथियाबो बेखौ मेनसन खालामाखै आरो लोगोसेयैनो गामियारि सुबुंफ्राबो बेखौ मेनसन खालामनानै होआखै आरो नङा होमबा गामियाव ना जेनेबा लाइक देट PWD लामायाव ना साहा बागान जिङाव बेफोरबायदि खोथाखौ मेनसन खालामनानै होआखै थारैनो माया सैथोमार PWD लामायाव ना लोगोसेयैनो बे लामा बारनानै PWD लामा बारनानै बबेबा नसुंसेयाव बेखौ जोङो रिसार्च आरो डाटा कालेक्ट खालामनायनिफ्राय एसे मिथिनो मोन्दों नङा होननानै जोङो मिथिनो मोन्दों आरोना जाय गामियाव जादों बे जाथायनिफ्राय जों मिथियो थ' बेनिखायनो आंबो बुंगोन जाहाथे नोंथांमोनाबो जाहाथे बेफोरबायदि नाम्बार 1 आरो लोगोसेनो गोबां बाथ्रानि थाखाय थाथ'योब्ला माबा मोनसे सेटिंनि थाथ'योब्ला जेब्लाबो नोंथांमोना जेराव लाइट दङ जेराव जायनि न'खरनि लाइटआ साथि हैदों बे लाइटआव लाखिनानै बानायबाबो जागोन होननानै आं सानो आरोना थ' नोंथांमोना मा सानो एबा मा बुंनो लुबैयो बे बेलायाव नोंथांमोना कमेन्ट खालाम यार गोबाव जानायावनो बियो ओमफ्राय हासुनो ओंखारदों जाहैदों बाहेराव थांनो हासुनो ओंखारनायाव ओमफ्राय बियो गारिखौ लाखिनानै हासुबाय जाहैदों ओमफ्राय हासुनायावनो ओमफ्राय गारि हाबफिननायाव मानसिफ्रा फैबाय आरो बिसिनिया बांद्राय मानसि नङा आं रायजोबो बुङा बेयाव स' बेयाव बुंदों रायजो नंखाया होननानै बुंखादों थ' आरो गोबां जायगायावनो एबा बेखौ नुनो मोन्दों बे गामिया बिदिनो बेफोरबायदि एबा गामिनि नाम मख'नानै माखासेया बायदि बाथ्रा बुंदों आं बे समाव बेखौनो बुंगोन जे सोरबा सानै साथामासो हमदों जे मोनसे गामिया गासिबो थांजोबनानै बिथांखौ हमनाय जायाखै नङा होमबा थ' जेखियानो जाया मानो मोनसे गामिखौ नाम मख'आलासिनो एबा मख'बाबो जाहाथे बै गामिखौ बदनाम खालामालासिनो थायोबा मोजां जागोन होननानै आं सानो मानि थाखाय होननानै बुंब्ला
जों गामियाव साप'ज सानै साथामबा सोरबा सोरखौबा माबा मोनसे खालामबाय नाथाय बे गामिया जे गासिबो बदनाम जागोन बेबोथ' नङा होमबा थ' बिथाङा मा बुंदों बिदिब्ला जोङो लारि लारि नायलांबावनि थौ जोंनानै गाज्रि वार्डस बाहायखादों आरो माने गाज्रि भाषा बाहायगोरखादों आरो माने इसिनाव मानि थाखाय लाखिदों मादों बेफोरखौ मोजाङै फुल सोंजोबाखै आरो बबेनिफ्राय बेखौनो साबधान खालामनो नागिरो जे आं बुंनो नागिरो जेनेबा जे साप'ज जोंनि जिउआवथ' जों सानफ्रामबो जेनेबा दावबायबाय थायो सानसे नङा सानसे बेफोर खैफोदाव सोरबाया नङा सोरबाया गोग्लैनोबो हागौ नङा होमबा थ' बेनिखायनो आं बेखौ बुंनो लुबैगोन जे जाहाथे नोंथांमोना एसेबाबो साबधानै जायफोर इउटुबार जेब्लाबो भिडिअ बानायखायो आरो जायफोर इउटुबार नङा बिथांमोनाबो मबाइलखौ बबेबा खनायाव केमेरा अन खालामनानैबाबो दोननो हागोन अब्लाना नोंथांमोनाबो प्रुफ जानानै थागोन आरोना थ' बेखिनियाव जायासै एबा बिथांनियाव जायासै नङा होमबा थ' गुबुननि बेलायाव जायोब्ला नोंथांमोना केमेरा खालामदों भइस रेकर्ड खालामदों ओमफ्राय बबेबा गारनानै दोनहरो एबा खाथियावनो साखाथियावनो दोननो आरो नङा होमबा अब्लाना नोंथांमोनाबो एसे सेफटि आरो लोगोसेनो नोंथांमोना प्रुफ हिसाबैबो नोंथांमोनाबो बाहायनो हागोन आरो नङा होमबा स्टेफ्रिखौ लांफाखादों आरो इयो सरि गाज्रि मोननाङा लोगोफोर आं बुंबाय बुंनांगौ बायद'था जाबाय आङो ओमफ्राय माने बेखौ लांफाखादों न'निफ्रायनो ओमफ्राय नोङो एसां गोलाव लामायावथ' बे इदि मोनसेजों थाबाय थानो हाया नालाय जादों र' बे बाथ्राखौथ' जों मिथिदों नङा होमबा रायजोफोर नोंथांमोनाबो गासिबो मिथिखाबाय बिथाङा पिरियड्स जादों होननानै थ' बिथाङा बे जाखौ बाहायनांगौ एबा सोलायनांगौ बिथाङा सोलायखागोनांगोन नङा होमबा थ' बेयो मोनसे माननिनि इस्यु नङा होमबा आइजोफोरनि गासैनिबो थाखाय नाथाय मोनसे खोथाखौ जों सानबाबो सानस'नो हायाखै जे बिथाङा जे माखौ गारखो बुंनाय सेन्टेन्सखौल' गारखो ना बेलेग मोनसेबो जे गारफानानै दङ स' बेखौ गारनांगौबाथ' टटेलि गासिबो माथो सानफ्रामबो गोदानै गारनांगोन बे मोनसे बाथ्रायाव बयबो कनफिउस जानानै दङ आरोना बेखौबो खेंफोरथि होफायोब्ला मोजां जागौमोन खोमा होननानै आं सानो नङा होमबा जोंनि बेगनिफ्राय फैसा 10,000 गोमादों गावसोरथ' लादों होननानै बुङाखै जुदि लायाखैबा फैसायाबो गोमादों आरो बे बेलायाव गासिबो दुखु मोननाय फोरमायदों माने आखाइजों आथिंजों साजा होनानै बिनि रांखौ लाखिनाया बेयो मोजां जायाखै होननानै आंबो बुंनो थांगोन मानि थाखाय होननानै बुङोब्ला जेनेबा समाजनि नेमखान्थि बायदियै जा साजा होनांगौ साजा होबाय एबा जा साजा होनांगौमोन होबाय एबा जा साजा होनांगौ इयुनाव बेखौ साजाखौ समाजारि बायदियै साजा होयोब्ला मोजां जायो नङा होमबा नाथाय बेफोरबायदि जेनेबा सोरनिबा रां लाखिनाय एबा सोरनिबा माबा मोनसे लाखिनाय बेफोरो मोजां जायाखै होननानै आं सानो जेनेबा नोंथांमोना गाज्रि आखु नुदोंमोनब्लाबो एबा नोंथांमोना माबा मोनसे नुदोंमोनब्लाबो बुदोंमोनब्लाबो हयथ' बेयो गाज्रि आखुनि थाखाय सानजायो नाथाय रां लाखिनाया मोनसे दाखाथि एबा बेखौ माने रांनि थाखायसो बेखौ किडनेप खालामदों बेफोरबायदि साजा होदों बेफोरबायदियाव थाङो आरोना नङा होमबा थ' नोंथांमोनाबो मिथिखायो स' आङो बुंनो थाङाखै जेनेबा रां लाखिनाया बेफोरबायदि किडनेपनि थाखाय जादों मादों नाथाय आं बेखौ माने बुजिहरो एबा जोंहा आयेनारि राहा महरै जों मिथि मोनो आरो नङा होमबा आयेनाव गनायाना बेखौ नों सोंग्रोदो आरो बुनायनि राइट्सखौ आं मोजां मोनाखै बुनायनि जेबो राइट्स गैयामोन मानो बुनो मोननांगौ सासे हिनजाव मानसिखौ बेबो सैथो मानि थाखाय होननानै बुंब्ला आथिखालाव माने सोरबा आइजो माहारिखौ आखाइ होनायनि थाखाय जोंहा बयहाबो राइट्स गैला आरो नङा होमबा बयबो इकुवेलिटि जानानै फैबाय नालाय नाथाय बेसेबां सैथो नङा दासिमबो जाय बुग्रा मानसिफोर बिथांमोना क्लेरिफिकेसन होनो फैयाखै थ' बिथांमोना थारैनो होनानै फैयोब्ला जोङो थारैनो मिथि मोनगौमोन थारैनो मा जादों मा जायाखै नङा होमबा थ' गासिबनिबो बाथ्रायानो नोसो जानानै दङ नालाय थ' बेनिखायनो खुन्दुं जाहोनो थाखाय जाय बिथांमोना नुजेनदोंमोन जाय बिथांमोना नुथारदों थ' बिथांमोना थारैनो ओंखारनानै फैयोबा मोजां जागौमोन आरो नङा होमबा हगारनो हाबायमोन मा बुबायानो खानायाव बोनानै ओरै भिडिअ खालामनानै हगारनो मोननायखाय गोजोन मोनबाय नोंसोरो जेबो रिजन गैयालासिनो नोंसिना बिराद रं जादों दे खिन्थु बिराद रं जादों आरो हिनजाव मानसिखौ हाजार फुल नुबाबो नोंसोरो बुनायनि राइट गैयामोन नोंस्रा मानो थाखाय बुनो नांगौ बिथाङा बेयाव बुंदों जे जेनेबा हाजार भुल नुबाबो आइजो माहारिखौ बुनायनि राइट्स गैया होननानै थ' नाथाय जोंनि बर'नि कास्टम एबा जोंनि समाजारि आसार खान्थिखौ नायोब्ला जों बेखौ नुयो आरोना जेनेबा साप'ज जेनेबा जोंनि मानसि सोदोमस्रि एबा जोंनि सुबुं सोदोमस्रिया जुदि जुनारनि आखुआव थाङोब्ला अब्ला बेखौ जोङो साजा होनाय खान्थिखौ जोंनि बर' समाजाव दासिमबो नुनो मोनो नङा होमबा थ' जिखियानो जाया आं बे बेलायाव जेबो बुङा मानि थाखाय होननानै बुंब्ला बिथांमोननि पार्सनेलिजम नङा होमबा मा जादों जों दिनैसिमबो ससियेल मिडियायाव मोनाखै नुवाखै गासिबो खुन्दुं बायदिसो जादों नङा होमबा सोर माने दानि जुगावथ' उनाव गुन्दाफोरबो ओंखारो जेनेबा सोरबा गाज्रिफोरबो ओंखारो बिनि थाखाय माने
बेफोरनि फान्तावस्रिया सिरि थादों आरो जोंहा नापा फान्तावस्रियाथ' उन्दै बैसोनि जेनेबा बुजिस्लाबा बिसोरथ' जाय भिडिअ भाइरेल खालामग्रा बिसिनाव दिमागाव जेबो गैया नामा जेबो बुंगोन जे जेनेबा लाइक दैट नोंथांमोना दायो कमेन्ट सेक्सनाव बिथांखौबो जावसिलागासिनो जेनेबा जे माबायदि ड्रेस बेलाय मा बेलाय होननानै थ' जिखियानो जा आं बे बेलायावलाय माथो बुंनो आरो नङा होमबा गाव गावनि गोसो गाव गावनि ड्रेस गानगोन नङा होमबा गाव गावनि राइट्स मथे बिथाङाबो गानदो थ' नोंथांमोनाबो गाननोबा गान रायजोफोर आंलाय माथो बुंबावनो थ' बे क्लियारिफिकेसन जेबो मोजां मोननो हायाखै होननानै जों बुंनांगोन मानि थाखाय होननानै बुंब्ला दिनैसिमबो बिथांमोना बुंथिनानै होआखै जे ड्राइभारा सोर आरो बिथांमोना बुंथिनानै होआखै जे PWD लामायाव लाखिदोंना बबेबा लामायाव लाखिहैदोंमोन आरो बे बाथ्राखौ बेयावनो फोजोबसै जे नोंथांमोना साबधान जा जायफोर बिथांमोनाबो आइफन लायनो थांगोन गुवाहाटियाव हराव फैनानै स्टपेज खालामफैनानै लामा ससेयाव नोंथांमोना सेटिं खालामनाङा नङाब्ला मोनगोनबो मस्लाया थ' जिखियानो जाया मानो आं बे बेलायाव बेखौनो बुंगोन जे जोंहा आथिखालाव मा बुंबावनो आरो फारफ्रोमथिंबो भाइरेलनि खोथायाल' बेरखांफैयो थ' लोगोसेनो नोंथांमोनाबो बे ट्रेन्डजोंनो खारफागासिनो लोगोसे जोंबो खारफानो गोसो जायो एबा खारफानांगौ जानानै फैयो मानि थाखाय होननानै बुंब्ला जोंबो 2L सोनांगोन ना इउटुबनिफ्राय थ' जोंबोथ' आइफन लायनो नांगोन ना नङा होमबा थ' नोंथांमोनाबो नेनानै थाथ'दो जाहाथे जेनेबा बिथांमोनाथ' आयेननि राहा लागोन होननानै आयेननि राहा लायोबा थार खोथाया ओंखारगोन ना बिथांमोना थारैनो मा जामारामोन मामोन नङा होमबा स' आरो लोगोसेयैनो आं बेखौनो बुंगोन जे जेनेबा बारा लाब गैया नङा होमबा थ' अनलाइन मिडियाआवथ' आरो मा खालामनो हानो बिथांखौ साजाबो होनो हाया नङा होमबा थ' बिथांखौ जोङो अनलाइन मुगायाव साजाबो होनो हाया नङा होमबा अनलाइनजोंलाय माथो साजा होनो हानो नङा होमबा थ' जिखियानो जाया बेनिखायनो आं बेखौनो बुंगोन जेनेबा थ' बेफोरो जोंनि खामानि नङा होननानै जों साननो नांसिगोन दिनैनिफ्राय आरो लोगोसेनो समाजजों समाज आरो लोगोसेनो न'खरजों न'खर बाथ्रा जासिगोन जाय मानसिफ्रा आरो गावफोरनो गोसो दंबा आरो बेफोरखौलाय जों बोरैथो होबथानो हाबाय थानो रावबो जोङो रावनिबो लाइफखौ जोङो खाथाबनानै दोननो हानायनि मोन्थाय गैलाथ' दानिया थ' गासिबो फ्रि नङा होमब्लालाय कमेन्ट शेयार खालाम आरो गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम बाय